हेलौ लोगोफोर आंनि बे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय थालायबाय बा बरायलायबाय आरोना बेलासिनि आं दायो मोनसे भिडिअ लाबोदों मानो होनना बुङोबा नै दाखालि बावैसो सिगां एबसुनि माने मा होनो बेखौ हानजा सुरनाय आरोना बेखौ लानानै जोंहा जन खारजि बिथां एक्टर सार मानो होनना बुङोब्ला बर'नि एक्टर बिथाङा मोननैसो फंनैसो खोथा बुंदों आरोना बेखौ लानानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलां माने खोनानो मोनगोन बा नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजोंहाय जन खारजि बिथां एक्टरा मा बुंखो आरोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नायलांदो बिदिब्ला तारमाने आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय जाहैबाय आं आबसुनि सायाव मोनसे भिडिअ लाबोनाय जादों जितु धरना होनानै थांबाय जितु दाख्लै रेलि खालामदोंमोन खोथाया जाहैबाय ठीक आसे बर' हारि खौसे जा होनदों आं बेखौ बहुत गोजोननाय हामलायो माने बयबो खौसे जानांगौ किन्तु मोनसे खोथाया जाहैबाय जे माबायाव जितु आं दा बुंनो सानदों जितु खौसे जानांगौ होनना बुंदों थ गावस्रादों माब्ला गावस्रानायमोन आंथ' गावस्रानाय नुवाखै बयबो खौसेयैनो दङ खौसे जा होनदों थिगैनो दङ किन्तु माब्ला गावस्रानायमोन आंथ' गावस्रानायखौ नुवाखै खौसे जालायलायनाय मायाव गावस्रादों जेनेबा माखौ गावस्रानाय नुदों जे खौसे जा होननानै बुंदों दा खोथाया जाहैबाय एमपि इलेक्शनबो थांबाय बे समावबोथ' जों खौसे जानो हायोमोन ओरैहाय नोङो माबायावबो थांबाय बाइ इलेक्शन थांबाय एमएलए बेयावबो खौसे जानो हायोमोन दिनै माखौ जेनेबा थारमाने माखासे पलिटिकेल लाइनावसो गावस्रादों किन्तु खौसे जा होननाया दिनै रेलि खालामनाया मा जेनेबा माबाखौ लानानै खौसे जा होनदों आं बेखौ बुजिनो मोनाखै जोंथ' गासैबो इउनाइटेडनो दङ वी आर अल इउनाइटेड जों गासैबो इउनाइटेडनो दं जों खौसेथियैनो दं किन्तु मानि थाखाय खौसे जा होनना बुंदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो दा मानि थाखाय खौसे जा होनदों दा नोंसोरो बिनि सायाव जुदि रिप्लाइ होयोबा मोजां जागोन आरो पाब्लिकआबो बुजिगोन जे मानि थाखाय खौसे जा होनदों आंनि कुइसना बेल' जे माब्ला गावस्रानाय खोथाया बेल' आरो बर' हारिया माब्ला गावस्रानाय आंथ' गावस्रानाय नुवाखै गासिबो खौसेयैनो दङ किन्तु दासो मानो गावस्रादों होनदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो थेंक इउ स' माच गासिबो नोंसोर कमेन्ट्सआव